आरो ट्राकसे ट्राक ट्रेक्टरजों ट्रेक्टर सान हर रोगागासिनो दङ रायजो राजाया बयबो नुगासिनो दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ हमनोनो हाया बिनि बिजामादैफ्रा गासिबो माने दंफांनि मिल दङ बे समस्तिनि सिङावनो दा 18टा दंफां मिल बानायबाय बेसेबांबा गुवार गुवार माने हन्डा मेसिन लानानै 7 जन 8 जन बिनि फेरेंगानि मानसिफ्रा सान हर दंफांखौ दानफायगासिनो दङ आरो ट्राकसे ट्राक ट्रेक्टरजों ट्रेक्टर सान हर रोगागासिनो दङ रायजो राजाया बयबो नुगासिनो दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ हमनोनो हाया बिनि बिजामादैफ्रा गासिबो माने दंफांनि मिल दङ दंफांनि मिल दङ जोंनि दिनाव बिपिएफनि दिनाव आंनि दिनाव आङो गंसेबो दंफांनि मिल खालामफेराखैमोन बियो गावनि न' सेर सेर आंनि समस्तियावनो आंनि समस्तियाव गोग्लैयो बिथाङा बे समस्तिनि सिङावनो दा 18टा दंफां मिल बानायबाय 18टा दंफां मिलनि आदारा बहा मोनगोन दंफांखौ बहा मोनगोन गावनो बिजामादैयानो दंफां मिल खालामबाय आरो हाग्रानिफ्राय जेसेबां लाबोयो फरेस्ट डिपार्टमेन्टआ हमोब्ला बेनो खोन्थाहरनोसै फेरेंगाया अफिसारखौ बुंहरनानै आरो बिसोरनो बिजामादैया बायना लाखिगोन बेबायदि खालामदों आरो हाग्राया जोबनोसै बियो होनदों नों दंफांखौ हाहैल' हानानै नों उन समाव लायनाय टाइमावल' नों देखायो जेबो गिनांगौ गैया डिपार्टमेन्ट मानसियानो लायगोन होननायाव अबे डिपार्टमेन्ट होननायाव आं बुंनायाव बिसोरो बुंहरदों आंखौ सासे मानसिया सान्तिपुर NGOनि दाउखिमोन लायगोन होननानै बुंनायाव जेबो गिनांनो गैयाबा दे जों मावगोन जोंहा गैयै मानसि हिसाबै जोङो हाजिराबाबो मावनो जाखायो होननायाव आं माखासे मानसिखौ हाजिरा लानानै आं बे खामानिखौ मावहैनाय जादों आंखौ थिनग्राया सारिलाइनि नेरसोन जायनाखि बे दावरावखौ लानानै पेट्रोमा बियो आंखौदि बे दंफाङाव इनभल्भ दं होननानै बुंनाय जादों बेखौबो आं माने बे मानसिखौबो आं डाइरेक्टलि हानो थिननाय जादोंमोन थिननायालाय ओमफ्रायो सासे मानसियासो आंखौ थिननाय जादों बेयाव आं जेबो माबा गैया ओमफ्रायो जे मानसि आंखौ थिननाय जादों बे मानसिनि नामा खनसानन बसुमतारी बेल' आंनिफ्राय बुंनांगौआ आं जेबो लोब्बा गैया आंखौथ' बे जास्ट हानोल' थिननाय जादों जेबोथ' बुंनाय जायाखै बेहाय बेखौ बियो सेलेक्टआव हानो थिननाय जादोंमोन इनाव नाम्बार जेबो गैयैखाय आं बिसोरखौ थिननाय जादोंमोन बे लाङो थाइजौबारि होननाय जायो बिनि गामिखौ सारियालि थाइजौबारि औ औ खनसानन बसुमतारी थाइजौबारि होननाय जायो सारियालि थाइजौबारि मावनायाथ' ओरैनो बियो ओरैनो बिजनेस मावलाबायो मानसिया बेखौथ' आं क्लियारै बुंनो हानाय आं जेबो मिथिनाय जायाखै